नायदि दिनै IPF दिनै borok फायै जिनियां हेजामारा कामुक सराबो फायै ताखौ खरकसानो बदि हायके बुइक लांख नायदिखौ नुकमान खोना नायदि बिन borok फारि थांका तमां kaham greng tong tolema jago borok saita gari saita bike फायै kri ni borok attack खायनो हायो जत IPF तिनि गुन्दा रमां तो माने के साइक नारि गरि न मबदि खायमखा जों आरोबाव जों तंलाय मानि मामु संलाय चालाय तंलाय मानि जों के आमुसे बरंनि IPF तिनि गारि रक दल के फायै गारि चाइटा ते बाइक चाइटा के फायै जोंनो एटेक खायफैका के एटेक खायै आनो इको बखर फाटिरबै बय क्लां थागा बलाके कष्ट मानि तो हटाबो नायने बायदि जिनि तागवान सुंना नाखासों जिनि तिप्रामो थानो बम हायके IPF तिरक एटेक खायथंखा नरक वान सुगिनाय बायदि आनि बखरक ताक बलाय दुखुमानजाक बखरक फाटिजाक रर बाय बय क्लांगो जोंनो कुसिया से जों अरो मामु संगि चालाय तंमानि जों मामु संगि चालाय तंमा जागा गारि बाइक गोबां के हायै जोंनो रिफिरगे एटेक खायै अब हायके बखरक फाटिबै बुरि क्लांखाताय गुलारि बाइक गारि जतन दारुवा बं गारि वो जतन तंगो जों खारियाके जतन थैबाय कामु तिनि अब हाय घटना ताय कनि कथाम लांकानो दुखुमानजाक तंगो सिरियास हम हाय ताय मालबे लक गुलारि रक जाखा हरदि बरदि बर हायो हर 11टा साढ़े 11टा हाय बाजिखना गारि बाइक फायै अब हायके जोंनो एटेक खायपायो आसंनो